गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बयबो बराय बावहरनाय जाहैबाय। तो आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दं। माने बे भिडिअखौ मोना लाबोनाय जाबाय गाइस साडेनलि। आं फ्लाइओभाराव थांनो नागिरदों दा दसे, निउ फ्लाइओभाराव दसे जिरायनानै थाहैनोसै आरो। नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय था। औ थार बे लामाया माला कमप्लिट जाबावगोन जाखो, माने बानायगासिनोखा दाबो आन्डार कनस्ट्राक्सनावसो आरो, कमप्लिट जायाखै। आरो जाबाय तो गाइस मोनबायानो फ्लाइओभारखौ। नायनोसै दिनै बेसेबां मानसि जायो। आं बे भिडिअखौ माने फ्लाइओभाराव बेलासियाव माबायदि मानसि जायो बेखौ खिथानोसो बे भिडिअखौ लाबोनाय जाखादों आरो। बेबायदि बेलासि मोनायावसो बांसिन मानसि जाखायो नालाय, ओंखायनो बेबायदि मोनायाव लाबोनांगौ जाबाय आरो आं बे भिडिअखौ। तो गाइस नै मोनबायानो फ्लाइओभारखौ, नायनोसै माबायदि मानसि दं। माने मानसियानो मानसि जायो आरो बेयाव बिदिनो एक्सारसाइसबो खालामफैयो, बिदिनो मानसिफ्रा खारफैयोबो साइकेलिंबो खालामफैयो आरो बेयाव। बेलासियावबो फुङावबो खालामफैयो, ओमफ्राय सानसुआव माने एकदम स्रिं स्र' खालि जाखायो आरो जायगाया। सानसुआव सान्दुं नाङो नालाय रावबो थाया, ओंखायनो आंना नैबे हेन्देला एसे प्रब्लेम जादों। ठक ठक होननाय खोनादोंना नोंथांमोना? बे आवाजआ बे हेन्देलनि बे बल थायोना, बे गावबाय आरो बेनि थाखाय आवाज जायो। तो आं साननैसो थानानै सोलायगोन। आं दिनैनो सोलायनो नंदोंमोन, खिन्थु बुस्थुआ स्टकआव गैयाना, बङाइ बरपेटा बिदियावसो लायनांगौ जायो होननायखाय नों लाबोग्रोदो आं उनाव सोलायनोसै होननानै थाथ'बाय आरो आं। अरे भाई लाइटखौनो बाहायनानै सालाया मा। दा नै बारा मोनाजोबाखै, एसे मोनाबाय, बिदिनो 6:30 बारबाय आरो एसे। तो गाइस नै आंना ब्लेक बिउटिया गोसोम सोम मैला जाना दङ, नै सेस मैला जोब, सुनो मोनाखै। आं दहायबो सुनो नागिरदोंमोन, ओमफ्राय गारि सुग्रायानो बन्द' जोबसोमोन दहाय। तो गाइस आं दिनैनि भिडिअखौ मोना लाबोनाय जाबाय। नोंथांमोनहा गाज्रि मोननो नाङा, मानो होनबा मा खालामनानै थानो जायो बिदि भिडिअ बानायाबाबो, बेखायनो दसे टाइम मोननायावनो भिडिअखौ बानायनाय जाबाय आरो गाइस। नोंथांमोनहा गाज्रि मोननो नाङा। तो गाइस जों दा गोजौनिफ्राय फैबाय, बैयाव दखानाव दसे जाग्रा जानोसै, साहा लोंसै थांसै। मोनाबायबो 7थासो जाबायदां। तो गाइस जों दा नै जाग्रा जानानै फैखांबाय, दा न'आव थांसै। तो दिनैनि भिडिअआ जानला मोनला जाबाय गाइस, नोंथांमोनहा गाज्रि मोननो नाङा। ओ माय गड गावलाय तो गाइस नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामदो, शेयार खालामदो, आरो चेनेलाव गोदानब्ला अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। तो थाबैनो 2K खालामना होदो गाइस, बारा नांथारला।
अननानै एसे थाब खालामना होदो गाइस। keep loving keep supporting love you all guys।